गुमेयाव सोनाब बंगआव गोदान सरकार समायलागोन आरो कलकातायाव गेदेर बानजायनायजों बीजेपीनि गोदान गिबि मन्थ्रि महरै समायलागोन। बीजेपीनि गिबि मन्थ्रि महरै सावरायजादों शुभेन्दु अधिकारिया आरो गोहोगोरा दैदेनगिरि महरै गायसंजाबाय शुभेन्दु अधिकारिया। ममता बेनार्जीखौ मोननै बिसायख'थियाव फेजेनबाय शुभेन्दुआ आरो बे बारनि बिसायख'थियाव भबानीपुर बियाबाव ममताखौ फेजेनबाय। शुभेन्दुआ 2021 नि बिसायख'थियाव नन्दीग्रामावबो ममताखौ फेजेनदोंमोन आरो शुभेन्दुनि समायलानाय हाबाफारियाव नुजाथिगोन गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी आरो नखर मन्थ्रि बीजेपीनि हादरारि आफादगिरि नितिन नवीन आरो गुमेयाव समायलानायनि बाथ्रा फोरमायो बंगनि हादरसायारि बीजेपीनि आफादगिरि समित भट्टाचार्यआ आरो गुमेयाव सोनाब बंगआव गोदान सरकार समायलागोन आरो कलकातायाव गेदेर बानजायनायजों बीजेपीनि गोदान सरकार। मैं 1956 वोट में जीता था। इस बार करीब 10,000 वोट में चुनाव जीता और नंदीग्राम का हिंदू जनता फिर मुझे जिताया। वहाँ मुसलमान वोट पूरा के पूरा टीएमसी को मिला। ये लोग बहुत कट्टरवादी, इसलिए